उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 2 नं आमजुलि गामिनि सन्थलि युथ क्लाबनि बानजायनायाव थांनाय 28 आगस्टनिफ्राय इन्टार क्लाब जोलुर गेलेनाय बादायलायनाया जागायनानै जोबथा गेलेनाय बादायलायनाया जायो। जोबथा गेलेनाय बादायलायनायाव गाहाय बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो आसामनि बारग' मन्थ्रि एबा उदालगुरि जिल्ला बिपिएफनि आफादगिरि मुस्रि रिहन दैमारिया लोगोसे माननि आलासि महरै दंमोन जिल्ला बिपिएफनि लाइमोन आफादगिरि प्रनित दैमारि, बारग' एमसिएलए रिपेन दैमारि आरो गोबां माननि आलासिफोर। बे जोलुर गेलेनाय बादायलायनायखौ रुंसारि लिटन दैमारिनि गोसोखांथि नेरसोन लाखिनो थाखाय खुंनाय जादों होननानै मिथिहोदों क्लाबनि आफादगिरिया। बे गेलेनाय जोबथा बादायलायनायाव जादोंमोन आर'नाइ एफसि आरो गल्डेन एफसिनि गेजेराव। आर'नाइ एफसिआ 1 गलाव देरहानानै देरहासार बिमुंखौ मोननो हायो। रिहन दैमारिया बेखेवनानै मा बिबुंथि होदों फै जों आबुङै मिथिनानै लानि। 2 नम्बर आमजुलि सान्तालि युथ क्लाब बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनायखौ आं बावहरदों। मानो होनब्ला दिनै बिथांमोना जोंनि सासे मोजां ससियेल वार्कार बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया। रुंसारि लिटन बसुमतारी बिथांनि मुङाव दिनै बे 2 नम्बर आमजुलि सान्तालि युथ क्लाबा मोनसे फुटबल जोलुर बादायलायनाय बिथांमोना फाथिदों बाहाय। आरो दिनै जोबथा बादायलायनाय बाहाय आंखौ गाहाय आलासि हिसाबै बिथांमोना लिंदोंमोन। बाहाय इतिमধ্যে खेलखौ जों बेखेवना होबाय। आं गोजोननाय मोनदों जे बे 2 नम्बर सान्तालि युथ क्लाबा बिराद रिक्स लानानै बे खेलाखौ फाथिदों। मानो होनब्ला जों मिथिगौ दिनैनि तारिखाव बिदि फुटबल टुर्नामेन्ट फाथिनाया खोब सहज नङा। अब्लाबो बिथांमोना फाथिदों सासे मोजां ससियेल वार्कारनि मुङै। आरो आं आसा खालामगोन बे फुटबल टुर्नामेन्टनि जुगिदि बिथांनि मुङा अरायसम माने गोसोखांजागोन बे टुर्नामेन्टनि जुगिदि बेखौ आं आसा खालामदों आरो। आसलते आं जेब्ला 2001 मायथाइनिफ्राय आं एमएलए जादों उदालगुरि समस्तिनि आरो गोसो सिंनिफ्राय समाजनि खामानि मावनो होननानै ओंखारबोखानायखा। दा बेखायनो जुदिब्लाबो थांनाय 2021 मायथाइयाव बिसायख'थियाव आं जेनदोंब्लाबो आंहा जिहेतु समाजनि खामानि मावनाय हुदाया दंखायो। बेखायनो गोसोआबो थानो हाया। जेब्लायबो आं रायजो राजानि गेजेराव थानो मोजां मोनो। सोरबा बिपद आफदाव गोलैयोब्ला सोरहाबा माबा मोनसे प्रयजन जायोब्ला बाहाय थांनानै मदद होनायखौ आं मोजां मोनो। आरो ओरैनो थाबाबो आं गामिफ्राव थांनानै मोजां गाज्रि खबर लालायबाय थायो। रायजो राजाफ्राबो गोबां अनो मोजां मोनो। दा बेखायनो बिथांमोनाबो माबा मोनसे मेल मिटिं जायोब्ला फुटबल टुर्नामेन्टफोर जायोब्ला बिथांमोनाबो आंखौ लिङो आरो आंबो मोजां मोनो बेफोराव फैनानै सहयोग होनो उत्साह मोनो बिथांमोनाबो। दा बेखायनो बे ससियेल वार्क खालामनो मोजां मोनो आं माने। जिहेतु बिटिसिखौ जोङो गोबां सेक्रिफाइस खालामनानै लाबोदों। हाजार मानसि जिउ बावनो गोनां जादों बिटिसि लाबोनायाव। दा बे बिटिसिखौ जुदि मोजाङै जुदि जों लाखियाब्ला बेथ' खोब दुखुनांथाव बाथ्रा जागोन। आथिखालाव जों जि नुनो मोन्दों दा प्रमद बर' दैदेननायाव जि बिटिसि सरकार जाबाय बिथांमोना जुदि कम्पेयार खालामोब्ला हाग्रामा महिलारि बिथां दैदेननायजों बिथांमोना जेबो मावाखै बे बोसोरबायावहाय जेबो मावनो हायाखै। दुखुनांथाव बाथ्रा आरो माने डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखैआनो। आनखि बिटिसिआव जों मोनखानाय जि पावारफोर दङमोन बे पावारफोरखौबो प्रपारलि माने इउटिलाइज खालामनो हायासै, प्रपारलि फांसन खालामनो हायासै आरो माने। आनखि मा खालामदों 16टा डिपार्टमेन्ट आं सालायनो हाया होननानै बिथाङा आसाम सरकारनो गथायना होदों। बे जोंनि थाखाय बिराद दुखुनांथाव बाथ्रा आरो माने। दा जों आसा खालामदों जों गथै रायजो राजाफ्रा बिटिसिनि रायजो राजाफ्रा ज'है लोगो नांनानै बेफोरबायदि खोमाना लानाय पावारफोरखौ जों लाफिननांगोन। जोंहा गोबां बेयाव मावनो गोनां दोङो बे खामानिफोरखौ जों मावफिननांगोन आरो। दा बेखायनो आं खावलायदों नोंथांमोननि मिडियानि जुगिदि जोङो खौसे जाफिननांगोन। ज'है जों मावलायनांगोन। जोङो बे जिखिनि मोनखानाय पावार बेखौ जेरैखि जाया जों लाबोफिननांगोन। आरो जोंनि ओनसोलाव गोबां खामानि मावनो गोनां दंबावो बेफोरखौ जों मावथारनांगोन आरो माने। बिसेस भाबै जोंनि हाग्रामा महिलारि जेब्ला बिटिसि सरकार दंमोन जोंनि गथ'फोरा जायफोरा माने एपिएससि इउपिएससि बिथांमोना फरायनो जायफोरा सेस्था खालामो बिथांमोननो जोङो फाइनान्सियेल माने माबा होदोंमोन ग्रान्ट होदोंमोन। आरो ओमफ्राय गेजेर गेजेर कचिं क्लास
जों खालामनानै होदोंमोन आरो बिनि अनगायैबो जों गोबां जोंनि स्टुडेन्टफोरनो सुबिदाखौ होदोंमोन आरो मोनसे मोजां परिबेसमोन फरायनायनिबो बेल' नङा जोंनि जायफोर गेलेनानै मोजां मोनग्रा बिसेसकरि फुटबल टुर्नामेन्ट बै समाव जोंनि आन्दलन समाव जायफोर रुंसारि जालांनाय जोंनि लिडार्सफोर दङमोन मुंख्लंफोर दङमोन बे मुंख्लंफोर आरो लिडार्सफोरनि मुङैबो गोबां टुर्नामेन्ट जोंनि बिटिसि ओनसोलाव दङ बिसेसकरि जोङो उदालगुरियावहाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जों फुटबल टुर्नामेन्ट फाथिदों बाहाय बिटिसिनिफ्राय जोङो ग्रान्ट होयो आरो बे टुर्नामेन्टनि जुगेदि गोबां मोजां गेलेग्रा जोंनि गेजेराव जों सोरजिनो हादों बिदिनो हरिसिंगाव बालिराम बर' दङ आरो बिदिनो अम्बागाव मुंख्लंफोरनि मुङै फुटबल टुर्नामेन्ट दं डिमाकुसियाव दं गेलेन्स ट्रफि बेबायदि बिटिसि जाजेननायनिफ्राय जोङो BPF सरकारनि दिनाव बिदिनो गुबुन एकदम बिटिसि ओनसोलाव बिदिनो फुटबल टुर्नामेन्टफोर फाथिदों गुबुन गुबुन खेला फाथिदों बिथांमोननि मुङै गतिके जायफोरा दा बुंदों हयथ' बिथांमोना मिथिनानैब्लाबो मिथियै बायदि बुंदों नाथाय बिथांमोननि दिनाव दा प्रमद बर'नि दिनाव बिथांमोना बेबायदि टुर्नामेन्ट फाथिनो थाखाय जेबो गोदानै बिथांमोना ग्रान्ट होआखै जेरावबो बिथांमोना स्टेडियाम मोनसेबो बानायाखै जों बेखौसो नुनो मोन्दों आरो माने